जाजोब्बायमोन गाम्बारि बिफाङा ओमफ्राय सिदा सिदा थारबोमोन अनाखाना दानफैजोबनांबाय आरो मा खालामबावनो फाब नांदुरु जाखाबाय। हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो ओमफ्राय दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव फिन खेबसे बयखौबो गोसो गोथारै बरायफिनबावबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय आं दासान्दि मोजाङैनो दं आरो बर्थमान। ओमफ्राय नोंथांमोनहाबो बोरै बोरै दं कमेन्ट खालामदो आरो। ओमफ्राय चेनेलाव जाय दिनैसो गोदानै फैदों आंनि भिडिअखौ दिनैसो गोदानै नायफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामदो आरो लोगोफोर। लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबावथार। ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय आं थारमाने खामानि मावनोसैलाय आरो उफाय गैया आरो खामानि मावग्रा मानसि खामानि आरो दामानि बिनिफ्राय गोजान जायगाफ्रावबो बेरायनो हाया ओरै गोदान गोदान जायगाफोर दिन्थिनो हाया। जास्ट आंनि खामानिया बिदिनो पार्सनेल आंनि भिडिअआ आरो पार्सनेल आं जा खामानि मावो बेल' बांसिन जाखायो सिगांनिफ्रायनो। ओमफ्राय दिनैबो आं मोनसे खामानि मावनो नागिरलायबाय आरो ओमफ्राय बे खामानिखौहाय आं शेयार खालामलांबाय थानोसै। नोंथांमोनहा मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो आरो। ओमफ्राय दिनैनि भिडिअआबो थारमाने गय गायनायनि सोमोन्दैनो जागोन आरो लोगोफोर। ओमफ्राय आं दा गय बागानावनो दंफैखायो। ओमफ्राय सिगांथ' नैबेखौहाय गायजोब्बाय। ओमफ्राय आं थारमाने सिगांनि बारिया नैबिसिमल'मोन नै बिसिमनो दुमथादोंमोन आरो आं सिगाङावहाय ओरै दुमबोनानै नैबिसिम जोबनायमोन। ओमफ्राय बेखौहाय मा दाखालि साननै सिगाङावहाय आं बोखारजोबनानैहाय बैजों नुहुरदोंना उनजोंहाय बेजोंहाय बारायदेरबाय आरो थारमाने नैबेहायबो नैबेवहाय थारमाने आं एसे सिगाङावहाय आरो एसे उन्दै समावहाय गाम्बारि बिफां गायजोबदोंमोन आरो। ओमफ्राय बै खन्द'जोंहाय देरनानै दङ आरो एसे। ओमफ्राय नैबे खन्द'आवहाय थाङाखै आरो थैदों माखासे। थैनायाथ' थैयाखै बिदिनो लांदां जायगा नालाय बारिबो गैया मोसौ बोरमा जानाय मानाय बिदिजों मोजां जायाखै आरो। नै गोरलै गोरलैनो दं। ओमफ्राय दा बिसोरखौहाय आं दानफायनानै गारजोबनोसै। ओमफ्राय बेवहाय गय बिफां गायफैजोबनोसै आरो। नैबे जास्ट एसे गिदिर गिदिरखौ दोनसै बे गाज्रिखौहाय। ओमफ्राय ओरैजाय नैबाव फांसे बिफां गिदिर दं आरो लाइ दलर बिफां बिसोरखौहाय बन जानो दानफायनानै गारनांसिगोन आरो। ओमफ्राय आं बाव गय सोफैदेरनोसै। बिनिफ्राय दिनैनि भिडिअआवहाय आं बेखौनो नैबाव माखासे हाग्राबो एवखांबाय। ओमफ्राय बैजों दंबावो आरो बे हाग्राखौ एवनोसै। ओमफ्राय हाग्रा एवखांबा सिगांथ' आं बिफां दानफायग्रोनांसिगोन आरो। नैबे बिफांखौहाय दोनला बेवहाय बिफां गिदिर थायोबा थारमाने हावासि जानानै बिफां गाहाय गाहाया गाज्रि जायो नालाय देरनो हाया आरो जास्ट। ओमफ्राय बेनो ओमफ्राय आं मा खामानि मावो दिनैनि भिडिअआवहाय खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर। बिफां दानफायखाङोब्ला ओमफ्राय बेवहाय माखासे गय गायनायनिबो जखा सुनानै हाखरबो जावखागोन आरो आं। ओमफ्रायथ' हारसिङैसो केमेरा खेबनोबो रावबो मानसिबो गैया। ओमफ्राय हारसिंनो खामानि मावनोसै हारसिंनो भिडिअ खालामलांबाय थानोसै। एसे शेयार खालामनो नाजालांबाय थानोसै आरो लोगोफोर। ओमफ्राय नायलांबाय थादों आं खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर। आं दा स्टार्ट खालामसिगोन लोगोफोर। ओमफ्राय आं दा थारमाने खामानिखौ जागायसिगोन आरो। ओमफ्राय दा सिखाखौहाय लाना फैखाबाय आरो थारमाने नैबे हाग्राखौ एवनांगौ आरो। बे सानसे सिगाङावहाय नैबेखौ एसे एवदोंमोन आं। बिनिफ्रायथ' एसे एवबाय नालाय। ओमफ्राय सिगांनाय आं बैजोंहाय बारिया नैबिजोंमोन आरो। ओमफ्राय थारमाने गय बिफाङाबो बांद्रायबाय नालाय एसे दंबावो आरो। ओंखायनो बारायदेरनोसै नामा आं थारमाने दैज्लांनिफ्रायनो गायनो एसे बै दुब्लिफोरखौहाय हालेवजोबोबा थारमाने मोसौ हाबनाया खम जागौमोन नालाय ओंखायनो दैज्लाङावसो गायनो सानदोंमोन आरो। ओमफ्राय दैज्लांखौ नेबाय थानो हाला। दैज्लां समावबा हरैजाय अखा बारा जागोन ना मागोन गायनो टाइम सोलाबगोन ना सोलाबा बेखौ साननानै ओमफ्राय दा इमारजेन्सि बारि बानायफिनबाय आरो ससे फोलाव देरफिनबाय। ओमफ्राय दा सिगां नैबिजोंमोन नालाय नैबेखौ बुखुनानैहाय ओरै हैफिनबाय आरो बैजोंहाय नैबेनिखौ। ओमफ्राय ओरै एसे बारायदेरबाय आरो। ओमफ्राय दा गयखौ बावबो गायदेरनोसै। ओमफ्राय बेवहाय सिगांहाय आं उन्दै समावनो बिफां गायदोंमोन आरो। ओमफ्राय बे बिफांनि रिजाल्टखौ थाब मोनासै आरो। नै दाबो बेसेल' जादों। गाम्बारि बिफां गायदोंमोन आं बेखौहाय बिराद गोबावसै देरनोनो रोङा आरो नै दाबो गोरलैसो। ओमफ्राय बै माखासेफ्रा एसे गिदिर आरो। ओमफ्राय दा बे सिङावनो बै थारजोंहाय गायला आरो गयखौहाय ससे नैबे गेजेर नांनानै बारनाय आरो बिसिम बारायफिनबाय आं। ओरै बैयो बिफाङैनो थादोंसै। ओमफ्राय नैबाव बे गाज्रिखौ नांला आरो मोजांखौ नै बिसोरखौ दोनसै। बे जाथारिखौ दानफायनानै गारसै आरो उफाय गैला। ओमफ्राय आं देखायलांबाय थानोसै केमेरा हमग्राबो लोगो गैया लोगोफोर। ओमफ्राय थारमाने हारसिङैनो खामानि मावनानै खोन्थालांबाय थानोसै आरो आं बेखौ जा हायो एवनोसै। बिनिफ्राय एवखांनानै बेवहाय गय गायफैनोसै आरो। दा नायलांबाय थादो लोगोफोर। मा जाखो बे खुन्थिया जावनायानो दाना
ओमफ्राय आं सिगां समावहाय गायजोबदोंसोमोन आरो बे बिफांफोरखौहाय ओरैनो बन जाथावथाव होनानै दा उफाय गैला आरो दानफाया सानदोंमोन बाव गय गायामोनबा दानफायनाय नङामोन आरो दा उफाय गैला दानफायनांसिगोन। ओमफ्राय नैबेथ' गाम्बारि बिफां बे उनाव खामानि होगोन आरो गाम्बारिया न' लुनाय मानायफ्राव। ओमफ्राय आं बेखौ दोननोसै आरो जेबो खालामला। ओमफ्राय नैबेहाय नै बैग्रि बिफां दं बिराद मोजांमोन बेबो बिराद फिथाइ थायोमोन आरो मोनजाबाय थायोमोन। ओमफ्राय दा नै बिलाइ गोरलै गोरलैबो खिलिबाय। ओमफ्राय नैबे बस्था खोंनायावहाय माखासे खान्थाल बिफां दङ बेखौबो आं बाव दोननाय जानाय नंला आरो दस्रायाव गायस्लायहैजोबनोसै। नैबे खन्द'आवबो दंजोबोमोन ओमफ्राय फुनानै बै हरै बारि बारि गायस्लायजोब्बाय आरो। ओमफ्राय नै बिसोरथ' बन जाग्रा जोबसै आरो बिसोरखौ फांसेबो दोननाय जानाय नंला। ओरैथ' नैबेयाव नै हाग्राखौ सानसे सिगां एवजोबखाबाय आं। ओमफ्राय नैबावहाय एसे दंबावो आरो हाग्राया खान्थाल बिफांजोब बिसोरो बे बिसिबां बस्था खोंनाय नुदों बे खान्थाल बिफांजोब आरो। ओमफ्राय नैबेसिम दुमथाबाय आं बारिखौहाय नैबेजोंहाय दुमासै आरो थारमाने बेवहाय बिफां गिदिरखौ गायजोबनोसै। ओमफ्राय नैबेनिफ्राय गय जालांसिगोन आरो। सिगांनि भिडिअआवथ' खोन्थाबाय थाखाबायानो आं लोगोफोर। ओमफ्राय बेवहाय गय गायफिनजोबनोसै नालाय दा नैबे बिफांखौ दोनोबाथ' हावासि जानानै गय बिफाङा मोजां जानाय नङा नालाय बे गिदिर गिदिरखौ फांफा फांनै जास्ट दोनसै आरो देनां देरबा दालाय दानखा दानखा होबाय थानोसै बेबायदि खालामनांसिगोन। नायलांबाय थादो लोगोफोर। उफाय गैला लोगोफोर गाबनो ओंखारलायबाय आरो आं उन्दै समाव जे मोजां इसिबां खस्थ' खालामनानै गायबाय ओमफ्राय दा नै ससे खन्द'आवनो देरफुहांनायावनो दानफायजोबनांबाय आरो उफाय गैया। दानफायनाय समावबो बिराद दुखु मोनबाय आङो। उन्दै समाव बिराद खस्थ' खालामनानै गायबाय दा दानफायफिननांबाय सिदा सिदा जाथारबायमोन आरो माथो खालामबावनो। ओमफ्राय बेखौ गायनानै आं बांद्राय इनकामखौनो मोनासै। अब्लाबो आं बिफां दानफायदोंब्लाबो बे जायगाखौ ओरैनो दोना लोगोफोर। थारमाने बेवहाय बिफां दानफायनानै आं बिफांखौनो गायफिनगोन आरो। थारमाने बे बिफाङा बारा मोजां खामानि होयैखाय आं बेखौ दानफायनांगौ जाबाय आरो। नैबेलाय दलर बिफांमोन बिराद गिदिरमोन बेबो। ओमफ्राय दा लांदां नुलायलायबाय नै जायगाखौ। नैबे बस्था खोबनायखौबोथ' दस्रायावसो गायस्लायजोबसिगोन। ओमफ्राय नैबे गिदिर गिदिर मोजां मोजांखौ बावनो दोनबाय आं। ओमफ्राय बांद्राय जाथारिखौ दानफायबाय आरो। नैबे गिदिर गिदिरखौ दानफायनाय नंला। ओमफ्राय बैनि साइडनि बिसोरखौथ' दोनथायसिगोन। ओमफ्राय बेवहाय गय होफैजोबसिगोन आरो। दा बेखौ बोखारजोबनोसै बिनिफ्राय बोखारखांनायनि उनावहाय हाखर जावनोसै आरो गयनि सुनानै बिनिफ्राय सुखांबाथाय गय गायबाय। बिफांखौ दानफायखांजोब्बाय आं ओमफ्राय दा रोगाबायबो आरो। ओमफ्राय दा नै हाग्राखौ अर सावना होबाय आरो रानजोब्बाय नालाय हाग्राया एवखांनानै हाग्रा सावगासिनो दं दा। बिफाङा देरो नामानो बिदि सावना होबा। ओमफ्राय गुदियाव सावना होबाय आं हासार जानायनि आरो। ओमफ्राय दा कमप्लिटलि आंनि खामानिया थारमाने रेडि जाजोब्बाय आरो। ओमफ्राय आं नै ओरै बारिखौबो बोखारनानै ओरैजों होफैजोब्बाय नालाय। ओमफ्राय हाग्राबो एवबाय बिनि माखासे बिफांफोरखौ दानफायबाय आरो। ओमफ्राय हाखरबो जावखाजोब्बाय आं दा गयल' गायनांसिगौ आरो होमबानो जोबसिगोनलाय बेवहाय खामानिया। ओमफ्राय दिनैथ' जालालाय ओमफ्राय जागायजेननायनिफ्राय बेयाव बारि बोखारनानै ओरै दुमजेननायनिफ्राय दिनैसिम सानथामानो जालायबाय आरो खामानिया। बारि बोखारफिननाय दुमनायावनो सानसे थांखाबाय बिनिफ्राय हाग्रा एवनाय बिफां दानफायनायावनो सानसे थांखाबाय आरो। ओमफ्राय दा हाखर जावनाय ओमफ्राय दिनैबो हाबावनाय नंला हनै बेलासिखाबाय सानथामसै आरो गाबोनसो जासिगोन। बिनिफ्राय फुंनिफ्राय सानसे गायबानो हासिगोन आरो गय गायनाया। आं गासिबो जखा खालामनानै बा सुनानैहाय हाखर जावखाजोब्बाय आरो नै गयल' गायनांसिगौ होनबानो जोबजोब्बाय आरो। ओमफ्राय हाग्राखौबो सावखांजोब्बाय आङो हाग्रा रानजोब्बायमोन नालाय मोजांनो। ओमफ्राय नायलांबाय थाबावबानो जाबाय लोगोफोर जोबजासिम आं गायनायखौबो खोन्थालांबाय थानोसै आरो लोगोफोर। एबारावहाय ओमफ्राय आं माबासिगोन आरो गय जावखुसिगोन आरो। ओमफ्राय आं दा नै बिसोरनो गया आंना सिगां बिनिफ्राय एसे देरसिनखौ आं जावखुनानै लांखांबाय ओरै बै साइडनिखौहाय आरो बैखौहाय। ओमफ्राय दिनैनिखौ जावखुसिगोन आरो जा हायो दिनैनो फोजोबनांसिगौ गया। सम मोनबाय थाला आरो बहाय बिदि। ओमफ्राय बिसोरो बोसोरथाम जाबाय जोनोमनिफ्राय खेबनैल' आरो गायस्लायनाया। ओमफ्राय उफाय गैला आं खेबथामजोंसो गायोमोन
दा मा खालामनो बारिबो जाजोबखाबाय ओमफ्राय बेखारबो दोनजाला बोसोरसेमानि ओरैनो बेखार जागोन आरो बिफाङाथ' एसे मथरानो नै ओमफ्राय बोसोरथाम जाबाय बियो जोनोमनिफ्राय गायस्लायनाया खेबनैल' जादोंमोन आरो ओमफ्राय अब्लाबो गायनोसै माथो उफायबाव खेबनैबाबो नांगौबा खालमासि बारा देरद'आ मोनबा खेबसे गायस्लायबावनोसै आरो हजोंनो बेबायदि खालामसै ओमफ्राय नै बिसोरथ' जानाय नङा अबेबा गोरलै दं आरो ओमफ्राय दा गिदिरखौ बासि जावखुनोसै आङो एबार थेलायाव थिखांना लांसिगोन लोगोफोर जावखुखांबायानो आरो गासै 25टा जावखुग्रोबाय आरो आं 25टा ओमफ्राय लामाबो गोजान नालाय बांद्राय बुरजाबो लांनो हाया बिराद गिलिर जायो आरो बेखौ जावखुग्रोबाय 25टा बेखौ लांगोनसै आरो थिखांनानै गयखौ लाबोनानै सफैबाय आरो आं जायगासिम नै थेलासे लाबोबाय आरो गासै 25टाल' लाबोग्रोनो हाबाय ओमफ्राय मोनायाव अखा एसे हानानै हाया गिसि जालायलायदों आरो हाखरखौथ' आं मैयानो सानसे सिगां जावखाजोब रोगानानै ओमफ्राय आं दा हाखरावहाय रानजोब्बाय आरो फांसे गावबागाव जायगायाव ओमफ्राय आधा हायानो थाङाखै नै राउन्डजोंल' होग्रोबाय ओमफ्राय गेजेराव दा एसे उनाव गायलांबाय थानोसै आरो राउन्डआव कमप्लिट जाबाय कमप्लिट जाजोबबावाखैनो बैयाव थंसे हाखर जावबावनांगौ आरो बै बिफांखौ गायस्लायनांगौ नालाय बाव जावथ'वाखै आरो ओमफ्राय नै बेहायबो नै ओमफ्राय ओरै बैजोंबो मोननै जावबावनांगौ दं राउन्डआवल' होग्रोजोब्बाय आं ओमफ्राय आं राउन्डखौ बांद्राय खाथिद्राय एसे खाथिसिन जाबाय आरो राउन्डआ थारमाने गेजेरनिफ्राय ओमफ्राय बै सिगां फारसेनि गायनायाथ' राउन्डआ नैबेनिफ्राय एसे खाथिसिन जाबावदोंमोन ओमफ्राय बे एसे गोजानसिन जाबावबाय आरो ओमफ्राय नैबेखौ 8 फिट गोजान होदों आं गेजेरनिखौ आरो राउन्डनिफ्राय एसे गोजानसिन बेना बांद्राय खाथि गायोबा थारमाने माब्रै होनबा बिफांल' जायो आरो फिथाइ थायनो नागिरा बेनि थाखायनो एसे आरो हायोबा सोरबा 8 फिटनि गोजानसिन होनो गोसोबा होबावो आरो ओमफ्राय नै बेसे गोजान जाखोमबा नैबे राउन्ड थाबाय गेजेरनानै नैबे हाखर जावनायानो आरो एसे गुवार होबाय आं बैनिखौबो सिगांनि गायनायखौबो आं बिसेयैनो होजोबखादों आरो गासिखौबो सुनानै गायजोबखादों बेनो ओमफ्राय दाथ' हाखरावल' दोनदों आं गायथ'वाखै गायनोसै आरो लास्ट लोगोफोर एबाराव जोबसिगोन आरो नैबेखौथ' गायखांजोब्बायानो नै ओमफ्राय नैबेयाव एसे दंबावो आरो ओमफ्राय दा गारि गंसे लाबोबावबाय बेखौ गायबानो कमप्लिट जाजोबसिगोन आरो बेल'सै लास्ट बेनो ओमफ्रायथ' आं हारसिंसो नालाय लोगोबो गैया भिडिअ खेबनोबो बेनिफ्राय आं खामानिखौ बारा मोजां लाजोबनो हायासै बारस' ससेल' लाबाय आरो मस्थ'बाबो कमप्लिट जाजोब्बाय लोगोफोर खुनुरुखुम सानथामजों कमप्लिट खालामनो हाबाय बैखौ बाहारिखौ ओरै लाबोजेननायनिफ्राय आरो ओमफ्राय सिगांनियाथ' नै रोमै नुहुरलायबाय आरो रुगुङा बै बिफांनिफ्राय नैबे बिफां नुदोंना बेनिफ्राय आरो नैबेसिम जाबाय नैबेनिफ्राय बेनोसै लोगोफोर लोगोफोर आं दा ओमफ्राय गयखौ कमप्लिट खालामजोब्बाय आरो ओमफ्राय थारमाने गोसोखौ दासो एसे मोजां मोनदों आरो मानो होनोबा गय गायनाय टारगेटआ दासो कमप्लिट जाजोब्बाय नालाय आंना एबारनिया आरो बे बोसोरनिया ओमफ्राय एसे मोनसे खामानि जोबनाय बायदि मोनलायलायबाय आरो दासो बिनिफ्रायथ' खामानियाथ' जोबनो रोङा गय गायनाया खिन्थु जोब्बाय आरो कमप्लिट खालामजोब्बाय आं लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो ओमफ्राय आं लोगोफोर दानि नैबे भिडिअआवहाय आं गय गायनायखौ माबोरै गायो माबायदि गायो आं बेखौ खोन्थाजोबनाय जायासै जास्ट आं हारसिङैल' नालाय बारा मोजां लाजोबनो हायासै आरो सिगांनि भिडिअ आं मोनसे भिडिअ होखांखाबाय गय गायनायनि A to Z डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होफिनगोन आरो बेखौ नोंथांमोना जाय नायाखै नायफिननो हागोन आरो माबोरै गायो माबायदि गायनांगौ आं बेखौ सिगांनि भिडिअआवहाय मोनसे गय गायनाय भिडिअ होखांखाबाय नालाय आं बेवहाय गासिखौबो खोन्थाजोबखादों ओमफ्राय नैबेयावहाय खोन्थानाय जायासै लोगोफोर नायफिननो गोसोबा डिसक्रिपसनाव थांदो नायदो आरो लिंकआव क्लिक खालामनानै ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौबो बावनो दोनथ'सिगोन ओमफ्राय मा होनबावनो आरो सानफ्रामबो खामानि मानसियानो गोसोम जालायलायबाय सान्दुंआव खामानि मावबायनो दाबो नै बिराद सान्दुं थिं आरो बिदिब्ला बावनो दोनथ'बाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनफिनबावसिगोन गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय